खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोदान चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनै जोंनिथिं रायजोनि फुजा होदों आरो आघोन मांखोनि ओंखाम गोरलैनि फुजा होबाय थादों, दा आरज गाबबाय थादों। बेयावनो एसे थांनो रेडि जागासिनो आङो। नोंथांमोनाबो नायलांबाय था आंनि भिडिअखौ। जोंनिथिं दा रायजोफोरा फुजा होखांनानै ओंखाम संदों आरो ओंखाम ज' जाहैगोन आरो बयबो गामि गंसेनियानो। अनला खारै संदों, ओंखाम गोरलैनि फुजा होदो, आरज गाबदों। दा आरो माइनावखौ दोनफैगोन आरो जोंहानि न' खाथिनि आब' सासे लाहानाव माइनावखौ दोनफैगोन। बेयाव एसे थांनो रेडि जाबाय आरो आङो। नोंथांमोननोबो एसे देखायगोन आङो, नायलांबानो जाबाय जोंनि रायजोनि फुजाखौ माबायदि। ओरैनो फिसा बानायो आरो आरज गाबनानै फुजा होदों, ओमफ्राय ओंखामखौ ज' जालायगोन। आघोन मांखोनि न'खर न'खरथ' होखांबाय। जोंहा दाख्लै होदो फुजाखौ ओंखाम गोरलैनि। गगाबो मोनदों आङो, माथोआ बोरैबा जालायलांदों आंनिया। गन्थंथिंसो ओंखारनाय बेसा खोनादों माथोखौनो। माइनाव लाबबाय थादो र'। दे लामा थांबाय था। दे इसे थांबाय था नों। जोंनि लामाथिंनो लाबबाय थादों। No? Budiaसो गिदिर जाबाय। आखाइजों एवजोब्बायनो बुनि माबानिया बुगिनिया। आं लाग्रोनै दे मोसाखोनसै नै आब'लानाव माइनावखौ दोनखांना फैनानै ओंखाम जानो फैबाय आरो जोङो दा नै बेलेगफोरा जागासिनो, जोङो उनाव जागोन होननानै जथ'बायमोन आरो बुटबो जाबाय। नै खेबसे जागासेयाव जों जाबाय आरो नैथिं लामाथिं इ खावसेथिं जबायमोन जोङो जानो। जा गोथाव जादों ओंखामाबो, मैगङाबो, भाजायाबो। तामाम जादों, जाना फैबाय अनला खारैदो। नै जोंहा